खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 15 अक्ट'बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनांनो हागौ, गिदिर खैफोद नुजाथिगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि गावनि गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ मोनफुंनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, गाहाम सान। मिथुन राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, गाज्रि सान। कर्कट राशि हाबा जानो गोनां हौवा हिन्जावनि थाखाय गाहाम सान, जुलिनि खालारा थि जागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। सिंह राशि जेखि हाबा मावा मानो हेंथा नुजाथिगोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा, जेंना गोनां सान। कन्या राशि आखायाव रां रुफा धोन फैगोन, गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन, गाहाम सान। तुला राशि खामानि मावनो थाखाय गोबां खाबु मोनगोन, गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारनो हागोन, मोजां सान। वृश्चिक राशि मावनो लानाय खामानिफोरा आद्रा थागोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा, गाज्रि सान। धनु राशि सोरजोंबाफोर गोरा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआव दुखु मोननांगोन, जेंना गोनां सान। मकर राशि गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हानाय नङा, गोसोआव दुखु आरो हांमा थागोन, हेंथा गोनां सान। कुम्भ राशि गोसोआव मोजां मोननायनि सानस्रिया जायगा लागोन, गावनि आंगो लोगोरिनि सायाव फोथायनाया बांसिनगोन, गाहाम सान। मीन राशि सुथुरा जेरैथिंबो साग्लोबसारगोन, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।